हेल' लोगोफोर गिबियावनो दिनै आं नोंथांमोनखौ आंनि जांगि लाग्रा बड' इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननिफ्राय एकदम बरिया मोनसे गिफ्ट लानानै फैदों। बे गिफ्टआनो नोंथांमोननो औवानि माबायदि बानायो बेखौ बानायनानै दिन्थिगोन। जिहेतु जोङो औवाखौ बन होननानै जिहेतु दाननानै दोनदों, बे बनाबो माखासे खामानियाव गोबां मुलाम्फा जायो। बेखौनो आङो जिहेतु नैबेखौ नायनो हागोन। बेखौ बन होननानै दानस'नानै दोनदों, नाथाय बियो बननि अनगायैबो गोबां माने खामानियाव हेफाजाब होयो। बेखायनो आङो बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव थांखु लाग्रा थेमा बेखौ माबायदि बानायो जास्ट सिम्पोल हिसाबै बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों।
बानायनानै आं दिन्थिलांबाय थागोन। जायफोरानो मोजां मोनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि बे भिडिअ'आ एसेखिनियानो। थेंक इउ, गोजोन्थों।